गिबियावनो गासै दुलाराय बर' रायजो राजाखौ आं खनसे फिन बरायनानै लानाय जाबाय। दिनैहाय आं माखासे माने मोनसे निउस पेपार सासे लोगोआ आंनो फेसबुकआव हरनानै होनदों। 28 तारिखनि बे निउसआ आं बेखौ स्क्रिनावबो हगारनानै होगोन। बर' आन्दलन समाव अबर'फ्राबो थैदों, बिनि अनसुंथाइखौ होगोन होननानै मोनसे डिक्लेयार होदों दै। नोंथांमोना समस्त गासै बर' रायजो राजा आरो एनडिएफबिनि जेसेबां लिडारफोर दं, थेखा खर' गिदिर प्रेसिडेन्ट, भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोना नायनाया मोजां आरो जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोना नायनाया मोजां आरो गुरुत्व होनायाबो मोजां। नोंथांमोननि बे एनडिएफबिनि लिडारफोरा ओरैबा थांनानै आर'नाइ गाननाय, ओरैबा थांनानै आर'नाइ गाननाय, सोरनावबा थांनानै सोरनावबा पलिटिक्स हान्जायाव हाबनानै आर'नाइ गाननाय, बियो जानाय नङा। नोंसोरो एनडिएफबिनि लिडारफोरा गावबा गावनि खोथाखौ सानबा जानाय नङा। बे दिनैहाय नाय पेपार स्टेटमेन्टआव ओंखारनो गोनां ओंखारबाय। बर'नि आन्दलन समाव गुबुन हारिया थैनायफ्रा गावथार जानाय, बुथार जानाय, जाय हक बर' आन्दलन समाव जायफ्रा अबर'फोर थैदों बिसोरनो थाखाय अनसुंथाइ रिहेबिलिट ना मा होननानै बुङो बिदिखौ अनसुंथाइ होफिननायनि बेखौ मोनसे निउस पेपाराव नुनो मोनदों। होनबा बिदिब्ला जोंनि एनडिएफबिनि गोबां मुंख्लं जानाय दं। बिथांमोना सोरनि थाखाय थैदों? बिथांमोना मा अनसुंथाइ मोननाय नंला नामा? गुबुन जाथियासो दिनै बर'फोरासो दिनै पेपार स्टेटमेन्टआव ख्रां नुजादों। दिनै एनडिएफबिनि जिखिनि दावहा नांनायाव थैनायफोर बर' रायजो राजाफ्रा बिसोरनि नामा दिनै पेपार स्टेटमेन्टआव मानो ओंखारनो हायाखै? बै एनडिएफबिनि लिडारफोर मा खालामनानै थादों बेफोरखौ नायसनाखै नामा? नोंथांमोननि जोङो गुबुन पार्टियाव हाबनाय, गुबुन दल संगठनाव हाबनाय, गुबुन पलिटिक्सआव हाबनाय, बेफोरनि आर'नाइ गाननायखौ जों एनडिएफबि केडारफोरा गथ'फ्रा नायबाय थानांगौ नामा? ना जों बे अबर'फोरनो थाखाय अनसुंथाइ होनायखौ जों नायनांगौ? नोंसोरनि बे आर'नाइ गोजा गोमो ट्रेक्टरनि नांगोलनि बिदि गाननायखौ जों नायबाय थानांगौ नामा? एनडिएफबिनि लिडारफोर नोंसोरनि बेयाव थांनानै आरामनो थानानै खोथा बुंनाया जागोन सानदों नामा? सोलिनाय नङा। एनडिएफबि केडारफोरा मालाबा ज' जानांगौबा ओरैबायदि धरना होगोन, बियो धरनाया खिन्थु जागोन बे एनडिएफबि लिडारफोरनि सायावसो जागोन दै। जायनि जाहोनाव आं बार बुंबाय थादों, एनडिएफबिनि लिडारफोरनाव जेसेबां लिडारफोर दं बिसोरनाव एनडिएफबिनि केडारफोरनि फाइनाल लिस्टआ गैया आरो जेसेबां थैदों बेफोरनि लिस्टआ गैया। सोर रिहेबिलिटेसन मोनफिनदों बेफोरनि हिसाब गैया। सोरबा भाइस प्रेसिडेन्ट होन, सोरबा प्रेसिडेन्ट होन, सोरबा जिएस होन, सोरबा माबायानो होन, मोनथिबाय? बेफोरनि लिस्टआ गैया। जायनि जाहोनाव दिनै एनडिएफबि गथ'फोरा केडारफोरा दिनै मा जानो हमदों? हालाय हाफाय जाजोबनो हमदों। थाइसे फैसा गैया गथ'फ्रा हाजिरा मावना जाहैनो गोनां जादों। सोरबा बेंगलार बायदियावहाय 13 बेट्सनि सासे प्रग्रेसिभनि लेमसार बर' बिथाङा देहा गैला, अबस्था गाज्रि। बिथाङा दिनै मा मावनानै जायो? बिथाङा आफादनि खामानि समाव जेब्ला गबिन्द सारमोना जेसेबां लिडारफोर दङ बिथांमोना बिसोरखौ बाहायदोंमोन, इउज खालामदोंमोन। दा बिसोरनि न'आ मा अबस्था नोंसोर थाबनानै नायहै। फेरेंगा सावरायग्रा नोंथांमोना सिनायनाय नङा बे लेमसार बर'खौ, मिथिबाय? मानसिया बाक्सानि चिरां डिस्ट्रिक्टआव दङ दा, बियो फेमिलि, बिथांनि न'आव अबस्था गाज्रि, हाजिरा मावनानै जायो। गेजेर खन्द'आव बिटिसि इलेक्सन समाव बेसेरा बियो बेंगलार बायदियावहाय थुरसि सुग्रा जाना थाहैदोंनो। आं बुंनो गोसो गैयामोन, बिखा गाबदों। हारसा दिनै अबर'फोरा दिनैहाय अनसुंथाइ मोननो थाखाय पेपार स्टेटमेन्ट ख्रां बिथांमोननो होफिननाय जासिगोन होननानै बुंफिननाय ओंखारनायाव आंहा बुंनो गोनां बाध्यता जादों। एनडिएफबिनि थैनायफ्रा एनडिएफबिनि लिडारफ्रानो बर'नो हाया। मा जादों बेफोरो? एनडिएफबिनि लिडारफ्रा मा जासावदों? मा खालामनो सानखो एनडिएफबिनि लिडारफ्रा? बबाव थैनो थाखो? ना गावबा गाव पलिटिक्सआवनो बिराद
बेस्थ' जाजोबनानै थाथारबाय नामा ना आर'नाइ गाननो लुबैथारनो माबा आर'नाइ बिराद थिखोना गाननो लुबैनो हामथारला नामा पलिटिक्सनि खोथाखौ बिराद बुंनो लुबैनो हाथारला नामा बै बे गथ'फोर थैनाय बै बर' रायजो राजाफोर गावथारजानाय बेफोरनि फारसे जेबो बुंनो बा गोसोखांथारला नामा पेपार स्टेटमेन्ट होनो बा प्रेस मिट होनो थाखाय नोंथांमोना गोसोआव गैथारला नामा बेफोरखौ प्रमद बर'नि खोथाखौ बाद दोन प्रमद बर'आ आंनो हायोब्ला दाउ अमा बोरमानि खोथाखौ दा बुं नोंथाङा आं नोंथांनि सिगाङाव बुंदों प्रमद बर'आ दाउ अमा बोरमानि खोथाखौ दा बुं हायोब्ला आंनो मैदेर मासे ओमफ्राय गराय मासे हर अब्लानो नोंनि थाखाय नोंनिफ्राय बेखौल' बिदों आं अब्लानो जथेस्थ' प्रमद बर' आरो नोङो एनडिएफबिनि लिडारफोरखौ लानानै आंजों फै मा बिलाइ मा गियान मा आखु नोंथाङा 5 बोसोरनि उनाव देरहाया बेखौ सिन्था खालामखा नोंनि जिखिनि गियान नोंनि आखल आखु बर' रायजो राजाया मोनथिनो बाखि गैया दिनै कमेन्टनि गेजेराव मा लिरदों गोबां मानसियानो नोंनि एगेन्स्टआव लिरजोबो गोबां मानसियानो नोंनि एगेन्स्टआव गोबां खोथा बुङो दिनैहाय आं बर' रायजो राजाखौ खावलायगोन खख्लाबारि समस्थिनि जेसेबां बर' रायजो राजा नोंथांमोना हायोब्ला दलिल गांसे लानानै बिथांमोननाव मोनसे सिगनेचार लानाया मोजां बे लामाखौ जोंनो मावना होगोन ना होआ होननानै सोरबा बिपिएफ जा सोरबा इउपिपिएल जा जाय दानो देरहागोन इउपिपिएलनिफ्रायबो ला बिपिएफनिफ्रायबो सिगनेचारखौ लाजोब आं बेखिनि खोथाखौ खावलायगोन नोंथांमोना नोङाला भटखौ दाहो रावनोबो दाहो नांगौबा सोरबा देरहाना थांथों सोरबा अबर'आ देरहाना थांथों आं बेखिनि खोथाखौ बुंगोन दिनै बर' रायजो राजाखौ प्रमद बर'आ बिराद धोखा होदों बिराद गोसो गाबहोदों बिराद थगायदों आरो बेसेबां थगायबावनो नोङो बेसेबां नंखाय खोथा होनबावनो नोङो प्रमद बर' आरो एनडिएफबिनि लिडारफोरखौ नों इउपिपिएलआव फैदो सुनिल बेंगाखौ दिनै इउपिपिएलआवहाय मैया दाखालिफोर आर'नाइ गाननाय नुदों मा डेभेलप जादों ओइ सुनिल बेंगा बिथां सार सुनिल बेंगानाव आं कुइसन नोंनि खोथा नों मैया दाखालिसो हाबदों आजि सप्ता खनसेल' सानजाराङा देरहानानै मा अबस्था जानानै दं प्रमद बर'आ दिनैहाय बिखौ मा अबस्था खालामनो नागिरदों दिनै जेबो बिबान होआखै दुखुजों रागाजों बिथाङाबो केस होनायनि इउपिपिएलनि गेजेराव सानसे समाव मा ओंखारदोंमोन केस होनायनि खोथा ओंखारलायदोंमोन होदोंमोनबो दां बेखौबो बियो हयथ'बा उइद्र'सो खालामना लाबाय बायदि मोनदों आं दिनै बिनि थाखायनो प्रमद बर'आ दुखु मोननानै सानजारांनो जेबो बिबान होआखै ओरैनो दङ अनलि बेथनल' जागासिनो दङ बियो बोसोराव गभर्नमेन्टआ बिनो मा होयो हयथ'बा 1 कौटिसो बिनि फान्ड फैयोदां बिनि थाखाय बे समस्थिखौ नायनो थाखाय बिसोरबायदिया दिनै बेफोरबायदि खालामना दोनजादों नों सार सुनिल बेंगाखौलाय मा खालामनाय सोना दोनगोन नोंनिफ्राय आदाय खालामगोन प्रमद बर'आ बेखौल' खालामगोन आरो नोंनो मोननैसो स्किम हरगोन 10-15 लाख बा 20 लाखसोनि मोननैसो स्किम हरगोन बिनि बारा मा हरनाय मा स्किम हरनाय नोंथ' बे प्रमद बर' हिनजावनिफ्रायथ' नोङो मालाबाबो स्किम लाबोनो हाया नाथाय बिसोरनो प्रमद बर'नि कन्ट्रेक्टरफ्रा दंखाजोबसै सोरबा शर्मानो सोरबा बांगालसोनो बेफोरबायदि जोबसै बिसिनि बांगाला दिनै बर'नि गेजेराव कन्ट्रेक्टरफोर गैयामोन नामा आंनाव प्रमद बर'नाव कुइसन एनडिएफबिनि खोथाखौ दोन एनडिएफबिखौ प्रमद बर'आ जोगारखायो आं मिथिखायो एकदम पुरा नायखाया दिनै प्रमद बर'आ बिटिसिआव जोंनि बिटिसिआव जों बर'फोरा स्पेशल मोजां कन्ट्रेक्टर गैया नामा क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउस गुवाहाटीनि बड'लेण्ड गेस्ट हाउस सेक्रेटारि अफिस बिटिसिनि सेक्रेटारि अफिस सोर बिनि रिपेयारखौ सोर मोन्दों सोरबा शर्मानो सोरबा बांगालसो मोन्दोंनो मा बर'फोर गैयामोन नामा नोंनि अदालगुरि बाक्सा डिस्ट्रिक्ट बायदियाव गिदिर गिदिर कन्ट्रेक्टर गैयामोन बर' मानसि नोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव गिदिर गिदिर कन्ट्रेक्टर गैया नोंनि क'क्राझाराव गिदिर गिदिर कन्ट्रेक्टर गैयामोन नामा बिसोरनो होनो हायामोन नामा मा बिसोरनो होनाय मोनबा नोंहा पार्सेन्टखौ खम मोनगौमोन नामा बै गुबुन हारिनो होनाय लगे लगेनो पार्सेन्टआ बारा जागौमोन नामा बेफोरनि फट'खौ आं खोन्थागोन मालाबा नोंसोरनो मालाबा माने बियो एसे प्रुफ जानानै दं आं होगोनबो आं नंखायखौ बुङा नंगौखौसो बुंदों आरो जाय मानसिया खोन्थादों बे मानसिनि आं डाइरेक्ट खोथाखौबो बुंगोन आं लासैनो बेफ्रु होगोन आं बेफोरखौ खोन्थाजोबगोन दिनै जोंनि बर'नि गेजेराव जोंनि बिटिसि जोंनि बिटिआर नोंसोर बिटिआर होनबाय थायो एफाराब मोजां मोजां कन्ट्रेक्टरफोर दङ बेफोरखौ मा मानसि खालामनो गोसो गैला मा बेफोरनिफ्राय नोंसोरो इलेक्सन समाव थाखा फैसा लाङो बिसोरनिफ्रायनो नोंसोरो दिनैहाय एथ'राब दिनै अनसुंथाइ हरो दिनैहाय बिनि गेजेरावबो नोंसोर बिसोरखौ नायनो गोसो गैया बिसोरनो होनो हाया
कौटि कौटिनि खामानिफोरखौ सोर बाङालिया मोन्दों सोर बाङाला मोन्दों मानो हरदों नों बर'आ दिनै मावनो हानायनि क्राइटेरिया गैया नामा नोंनि बे गुबुन हारियासो क्राइटेरिया दङ दिनैनि बे सरकारा बिनो प्रमद बर'नि बियो इउपिपिएल थाफ्लानाया ओरैनोल' थाफ्लादों आं रायजो राजाखौ आं मोनसे खोथाखौ बुंगोन प्रमद बर'आ इउपिपिएल थाफ्लादोंसोल'नो बर' रायजो राजानि जेसेबां माबा दङ बेखौ सोबख'गोन नासयगोन गादबगोन बियो डमिनेट खालामगोन बिबो सानसे समाव आं मोनसे खोथाखौ खावलायबाय थाबावगोन नोंथांमोननि स्क्रिनाव नैबे मैया 28 तारिखनि निउज पेपार बियो बे निउज पेपाराव बर'आ दिनै बर'नि दावहा समाव बर'आ दिनैहाय अनसुंथाइ मोनफिननो नागिरदों बर'नि दावहायाव थैनाय बर'फ्रा दिनै अनसुंथाइ मोनफेराखै आं जेसेबां मुंख्लं न'खरफोरखौ आं खावलायगोन नोंथांमोना गामि दरसेयाव जुदि बै गामिनि ज' जानानै नोंथांमोनाबो पेपार स्टेटमेन्ट इमिडिएट मिडिया प्रेस मिटआव नोंथांमोना थाबैनो होनांगौ आं बेखिनि खोथाखौ खावलायगोन दिनैहाय प्रमद बर'आ इलेक्शनाव बेस्थ' जाजोबनानै दङ दिनै पेपाराव गांसे नायनो सम गैया मानो मा जादों नों बर'खौ दिनैहाय नों प्रमद बर'खौ दिनैहाय समग्र बर' रायजो राजाखौनो गुबुन हारिया दिनै गाज्रि लेंगुवेजजों बाहायदों होनबा बेफोरनि फारसे नोंहा जेबो साननाय गैफेरा नामा प्रमद बर' खालि एनडिएफबिनि केडारफोरखौ बा गथ'फोरखौ नङा लाफानो एनडिएफबिनि लिडारफोरखौ मा फैदो होननानै आर'नाइ सोहोनोल' लुबैगासिनो दङ नामा इलेक्शन खाथिबा आर'नाइ सोनाय बेल'सो नोंसोरनिया बिनि अनगायैथ' जेबो खामानि गैया बोरोथो प्रमद बर' आंनि मोनसे कुइसन नोंथाङा जे बुंदोंमोन मिडियानि गेजेराव 15 तारिखनिफ्राय थांनाय मासनि 15 तारिखनिफ्राय नोंथाङा बुंदोंमोन समष्टिया इएमफोरा बाइक लाना गिदिंनांगौ होननानै बुंदोंमोन बबे समष्टियाव थांफेरखो नोङो माथो नोंखौलाय सब समय माबावसो इलेक्शनावसो बिराद केम्पेइनाव बिराद बेस्थ' नुगासिनो दं माथो नोंनि समष्टि नोंनि इएमफोरखौ बबे जायगाजों थुनहरदों बबे जायगा लामा गाज्रि जायगायाव इएमफोरखौ गिदिंगोन होननानै बुंदोंमोन माथो गिदिंनायखौनो नुवा थांफेरनायखौनो नुवा गावनि देहाखौ खुनुरुखुमसो देखायनो हानाय बिदिसो इएम गोजा दङ न'खौ नागारनो हायि इएम गोजासो दङ थांफेरा समष्टियाव बाइकजों गिदिंनो साखा खब्रै थासे थानायावबो बिसोर गावनि समष्टियाव गिदिंफेरि दङ सोरबा थांमाखै खबरबो लाहैयि दङ होनबा नों बाइकजों मा हिसाबाव गिदिंगोन माबोरै थांगोन दिनैसिमबोथ' नों थांहोफेरनायखौ नुवाखै मानोथो खोन्थानो हायाखै मिडियायाव जों दिनै नै बाइकजों फैदों उमुक समष्टियाव उमुक जायगायाव जों नायफैदों बेफोरबायदि खोथाखौथ' नों बुंफेरनो हायाखै आं खावलायगोन नोंथांखौ एनडिएफबिनि जेसेबां मुंख्लं जानाय बिथांमोननि जाखिनि अनसुंथाइ मोननांगौ दं आं बार बुंबाय थादों जाखिनि अनसुंथाइ मोननांगौ दं बिथांमोना टटेलि सासेबो थालांनो मोना मोनजोबनांगौ आरो जेसेबां बर' रायजो राजा बिथांमोनाबो थैनाय बिसोरबो मोननांगौ सोरबा हारसाया जुदि मोनोब्ला आं बे हारसा सोदोबखौ बुंनाया दाखालिनिफ्राय बुंफिननो गोनां जादों दै हारसाया हारसाखा हारसानि गियाना गियानखा हारसा गियानखा बेफोरो मालाबाबो बर'नि गियानजों बर'नि आखलजों आखुजों गोरोबनो हाया नोंथाङा मा सान बे नोंनि खोथा थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि